सार बे जथुमानि गेजेरजों नोंथाङा बानजाय आफादनि आफादगिरि हिसाबै मा हास्थायो? बानजाय आफादनि आफादगिरि हिसाबै जों गिबियावनो बेखौनो हास्थायग्रोयो जिखिनि दिनैनिफ्राय जानो गोनां सानथामनि हाबाफारि खुंनो लानाय बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 16थि बोसोरसालिया जथुमा बे जाहाथे मोजाङै मोजां जानानै थाङो आरो बेवहाय जिखिनि हाबाफारि बे लेखायै जाहाथे बाक्सा जिल्लानि गासैबो दखरानिफ्राय गाजा गोमजायै बाहागो लानानै हाबाफारिखौ मोनफ्रोमबो बिथिङाव जाफुंसारनायाव मदद होयो आं बेखौ गिबियाव हास्थायग्रोगोन। बेनि उनाव जिखिनि दुलाराय बर' फरायसा आफादनि एजेन्डा बादियै जि डेलिगेट सेसन दङ बे डेलिगेट सेसनाव जों बेखौ हास्थायदों बेवहाय हारि दानायनि लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि जिखिनि मावनो गोनां मोनफ्रोमबो बिथिङा जाहाथे सिरिबाङै मोजाङै मोजां मावफुंलांजायो आरो बेहाय हारि दानायनि फारफ्रोम बिथिङाव इयुन जेनेरेसनखौ माखासे स्किल डेभेलपमेन्ट आनइमप्लयमेन्ट प्रब्लेमफोरखौ सल्भ खालामनो हानायनि खायसे एजेन्डाफोरखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादनि गेजेरजों सावरायनानै बेखौ डेलिगेट हलाव थांखिफोर नाजावनो हायोब्ला फरायसाजों लोगोसे माखासे लाइमोनफोरनि जिखिनि जौगानाय बे जागोन। जों बेखौ हास्थायदों दुलाराय बर' फरायसा आफादनि हाबा मावनायनि गेजेरजों साफ्रोमबो लाइमोनफोरखौ स्किल डेभेलपमेन्ट खालामनानै जेन साफ्रोमबो बर' लाइमोनफोरखौ साफा साफा सुबुं सम्पदाव सोलायहोयो आरो बिथांमोनखौ इंगेजमेन्टनि लामाखौ रोखा खालामनानै होयो अब्ला रांखान्थि सुफुंनाय आंखाला जोबनायजों लोगोसे हारियाव गोबां रांखान्थि बिथिङाव जौगानाय फैगोन जों बेखौ हास्थायदों। बेफोरजों लोगोसेनो बे मोनसे माहारि जौगानांगौब्ला थुनलाइ बिथिं जौगानाय गोग्गो सोलोंथाइ साफ्रोमबो फरायसानो होनाय आरो सोलोंथाइजों लोब्बा गोनां गासै आयदाफोरखौ सिरिबाङै मावफुंनो गोनांब्ला बेयो खोब गोलाव बाथ्रा दसेनो जोबा अब्लाबो बेफोर गासै बिथिंखौनो सानै हयै बे बिटिआर सरकारनि गेजेरजों जेनै जों मावफुंनानै जोंनि आंखालफोरखौ फोजोबस्रांनो हायो बेबायदि मोजां मोजां थांखिफोरा डेलिगेट हलनि गेजेरजों बे सेसननि गेजेरजों जाफुंसारथों जों बेखौ हास्थायदों। आरो गेवलां मेलाव बेवहाय जिहेथु गाहाय आलासि महरै दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मानगोनां बिथां दिपेन बर' सारा नुजाथिफैगोन आरो लोगोसे गेवलां मेलखौ बेखेवगिरि महरै जों बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद लोगोसे रायदाव आफादनिफ्राय मानगोनां बिथां प्रमद बर' सार बिटिसिनि चिफ बिथांखौ मेल बेखेवगिरि महरै हांख्रायनाय जादों। बिथाङाबो नुजाफैगोन जेब्ला आं सानो गासैबो बिटिआर ओनसोलनि रायजो राजाफ्रा लोब लोब फैनानै बाहागो लाफैथों आरो मेलखौ सिरिबाङै जाफुंसार होनायाव मदद होफैथों बेनि थाखाय आं बानजाय आफादनि जानानै गासै रायजो राजा बिथांमोनखौ गुरैयै खावलायनाय जाबाय। एसेनोसै। आच्छा सार दा मोनसे कुइसन बाव खोनानो मोन्दों जथुमायाव आथिखालाव बिटिसि खुंनायनि गाहाय खुंगिरि फैगोन बिथांनिफ्राय नोंथाङा जौगानायनि मुङाव मा फोसावनायखौ लुबैयो? दा जों बानजाय आफादनि जानायनिथ' लुबैनाया गोबां दङ नाथाय अब्लाबो बिथां बिटिसिनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' सारा बिथाङा फैगोनब्लाबो हयथ' गेवलां मेलनि गेजेरजों खायसे जौगानायनि हाबाफारिफोरखौ बिथाङा माबायदि मावलांगोन बिनि जिखिनि साखाफारा एबा माखासे आब्रुथिनि बागै माबायदि मावोब्ला बर' हारिनि गेजेराव फारफ्रोम बिथिं जौगागोन बेफोरनि फारसे बिथाङा हयथ' राफोद बिबुंथि लाखिगोन जों बेखौ हास्थायदों